हामबाय अल त्रिपुरा कक बरक मीडिया फोराम ताई त्रिपुरा हास्टेव कक बरकनि हुकुमो सामुं ताङै तंनाय सिनेमा खाई तंनाय रोजाबै तंनाय टके खाई तंनाय रक्तिनि चिनि खेरेंबार सालखौबां मानसिफोरनि बरक जनो कायसा एप्लिकेशन दै तंमानि जनो सानमंरि मानि गोबां मा दङ रिपोर्टार रक जार्नालिस्ट रक चिनि ससियेल मिडिया सामुं तांनाय रक बरक न वैक्सीन 18 नि प्लस ताई 44 18 निसिम 44 एज नि चिनि सिग्ला रक न वैक्सीन प्रोवाइड खायनायनि बागै जों जातियाव चिनि खेरेंबार साकनाय न जों गोबां मा नवाय गोबां मा जातियाव खा किन्तु जों रिमानि ताबक गेतिनि जों आबारो खूब चिनि डॉक्टर रक सालायै आबारो ताबक प्रोवाइड खायमा खा दिनिनो जों आरो 300 टा हाई ओपन 18 to 44 नि चिनि सिग्ला सिग्लि रक न वैक्सीन देनानि जों सेपमान खाबोबाय दिनै क्विक रेस्पन्स बायनो चिनि अल त्रिपुरा कक मीडिया फोरम ताई चिनि आर्टिस्ट रक दिनै कल्चरल एक्टिविस्ट रक बरक फाइ दिनै वैक्सीनेशन ना फाइका टेस्ट बो खाइजाका मेन नांमान हेके टेस्ट खाइजाकनानि नांगो सिम्पटम टम खांके नों अवश्य नो टेस्ट खाइजाकदि टेस्ट खाइजानायनि बुकुं रगो दामानि आबो बाक्सा बाक्सा किरिजागा पारा रगो बुलायो रेखरेगो हेल्थ नि वर्कर रगनो आबो बेलाय खेनो चाया चिनि तिप्रासा आमचाया एडिसि आमचाया ताबो टेस्ट कमङै दङ पजिटिविटी रेट बो कमङै दङ फियाबा गोबां मा तिप्रासा न हामामा याङै साक देरामानि कक्तमा जों साइमाने दङ एकाके ताबो फाइनाय तै हाति बारथानिया गुलो थर्ड वेव फाइ दङ कोरोना भाइरस नि थर्ड वेव फाइके तेबो किरिमा संसा सेकेंड वेव बहायनोबा किरिमा संसा चिनि ऑक्सीजन नि मात्रा कमी वै ऑक्सीजन नाहाय मायं हामा मायङै गोबां मा लोगरक थैमानि गोबां मै दं आबोनि बागै नों ताबक सकां निनि माने हेल्थ नि कोविड नि जे नॉर्म्स रक न सोशल डिस्टेंस मास्क खबनानि अबरक नों मेंटेन मा खायनाय ता किसे हंगके टेस्ट मास्क जत कामी कामी उन टेस्ट खाइजाकनानि नांगो टेस्ट खाइजाकमानि यागोल हंगके जदि नों तमुनो पॉजिटिव मानजा खाके लगे लगे नि ट्रीटमेंट नाहाना नांनाय हायके नि लांमा प्रॉब्लम फाइनायनि लांमा आरै बो मानो आबोनि लगे ताइ किसे हंके वैक्सीनेशन 100% वैक्सीनेशन जों नाना नांसि तिब्रासार वैक्सीन नानानि किबिजागो बुना तगना हनो वैक्सीन नाया हनो वैक्सीन मे मुसाङे किन्तु आबो बुल वैक्सीन किन्तु नाना नांनाय जों दासिमबो डॉक्टर चिन अरने खेरेंबारि डॉक्टर रति रंजन मै जों आं कक सामानि भूटान एक लोगे एक सप्ताह से 100% बरक भूटान हाई स्टेट कंट्री स्टेट बरक नाइपेखा वैक्सीन नाइपेखा कंप्लीट 100% भूटान चिनि तिब्रासार उनके ताबो फानसे हार्डली जों 10% से क्रॉस निया खना वैक्सीन ना हारजाकमानि तां बगि हाइ दं आबोनि बागैनो जों आं कयनाय चिनि डिसि हाफांनि फासिंतै ताइ चिनि हेल्थ डिपार्टमेन्टनि फासिंतै ताइ चिनि अल त्रिपुरा कक मीडिया फोराम नि फासिंतै चिनि खेरेंबार सीएससी सेंटर नि फासिंतै जत हासिनि तिब्रासार प्लीज नरक टेस्ट खाइजाकदि वैक्सीन ना दि पॉजिटिव अंखाके ट्रीटमेंट ना हादि सोशल डिस्टेंस ताइ मास्क खबि तंबायनानि बागै आं कइजाबाय।